हाय सनाफोर, आं दिनै नोंसोरनो सल' खोन्थाया दे, गाबोन खोन्थासिगोन। दिनै आं नोंसोरनो मोनसे बाथ्रासो बुंना दोननो नागिरदों। बे बाथ्रायानो जाहैबाय, बेयो मा? बेयो पेन्सिल ना, आरो बेयो इरेजार एबा बर'आव राबार होनना बुङो, खोमोरग्रा। दायो नोंसोरथ' फरायसालियाव बे पेन्सिलखौ जायोना, थांबाय थायोना? बे पेन्सिलखौ जानो नाङा दे सनायफोर दे। आरो बे राबारखौबो नोंसोरनो अरो खान्दा जालायलाङो, अरख्लाबो बिस्कुट बायदि जायो। नोंसोरो बे मोननै जिरादखौ फरायसालि क्लास खालामनाय समाव जानो नाङा दे, अरनो नाङा। बे पेन्सिलखौ जायोबा, बे राबारखौ जायोबा मा जायो मिथिबायना? नोंसोरो बेबायदि जायोबा बे पेन्सिलनि बे थुख्राफोरा उदै सिङाव हाबलांबा मा जागोन? उदै सानाय बेराम जागोन, गोदनायाव नांथागोन। बे राबारफोरा जोबोद हामा। बे राबाराव बायदिसिना केमिकेल होनानै बानायनाय जायो। नोंसोर बेखौ जायोबा उदै सिङाव हाबलांनानै बायदि रोखोमनि बेराम जानो हागौ। उदै सानाय, खिनाय, गोबानाय। बेखायनो दिनैनिफ्राय नोंसोरो बेफोरबायदि पेन्सिल बा राबारखौ जानो नाङा दे सनाफोर दे। आदसा, दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै। गाबोन मोजां आरो नोंसोरनो खोन्थाबावगोन दे सनाफोर दे।